दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान। बड'फानि गोथार जोनोम साननि लोब्बायै दुलाराय रायजो नाङै फालिदों फरायसा सान। थांनाय 1956 इं मायथाइनि दिनैनि सानावनो थामहिनबा 30 मार्चआवनो दतमानि बरागारि गामियाव जोनोम मोन्दोंमोन बर' हारिनि सासे आगोमा फिसा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ। बर' हारिनि रैखाथि थामोनथा खौसेथि आरो उदांस्रिनि थाखाय हारिखौ खौसेथि खालामना सोमावसारनायखौ दैदेननानै बर' हारिनि बिफा महरै गनायथि जानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम साननि लोब्बायै दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो फरायसा सान महरै फालिबोनाय बायदिनो देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म फोथायफुनजिनि जुथायै बानजायनायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि हेफाजाबजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि थुलुंगाफुरि बड'फाखौ फबनाय थावनियाव मेहेरगोनांसिनै फालिदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि गोथार जोनोम साननि लोब्बायै फरायसा सान। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव एबसुनि गोथार आरज मेथाइ रोजाबखांनायनि उनाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बड'फाखौ फबनाय थावनियाव बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि आरो बड'फानो फारि फारियै बिबार बावो गाहाय आलासि मुम्बाइनि मुंदांखा भारतारि खौरांगिरि रुपा सिनाय, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो दैदेनगिरि सुबुंफ्रा। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोजेनो क'क्राझार इउएन एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारिया। फरायसा सान फालिनायनि लोब्बायै गोबां दैदेनगिरिफोर, मेलेमजिबि, सानसुमैफोर आरो गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरनि गोबां फरायसाफोरनि बाहागो लानायाव मोनसे गेवलां मेल खुंनाय जायो। गाहाय आलासि महरै मुम्बाइनि मुंदांखा भारतारि खौरांगिरि आरो समाज सिबियारि रुपा सिनाय आरो माननि आलासि महरै आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि काम्पा बरगयारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिनि बाहागो लानायाव गेवलां मेलाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रिजों गेरेमसा बर' माहारि दानायाव आथिखालनि फरायसा आरो माहारिया लानो गोनां बिफाव आयदाखौ लानानै सावरायमेल खुङो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि मासि लानानै दैदेननाय दिनैनि फरायसा सान फालिनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरि, मेलेमजिबि, सानसुमै, गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरनि फरायसुला फरायसुलि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लानायजों मेहेरगोनाङै जोबलाङो। आसयजानाय गोग्लैसोनाय हारिनि थाखाय जि मोनसे थुलुंगानि नेरसोन हिसाबै दिनै बड'फाया आदर्शनि बेक्ति जानानै थाबाय आरो बेखायनो भारत राष्ट्र निर्माण, बर' हारि दानाय, बर' हारि गेरेमसा हारि दानाय बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै भारत सरकारा बड'फानो फैबाय थानाय समाव भारत रत्ननि मर्यादा होनांगौ, भारत रत्ननि मान होनांगौ। जेरैबायदि
काश्मीरनिफ्राय कन्याकुमारी गुजरातनिफ्राय नोङो माने अरुणाचलसिम गोबां व्यक्तित्व राष्ट्र निर्माणाव जड़ित थानाय मानसिफोरनो जेरैबायदि भारत रत्न होदों बड'फायाबो भारतनि हारि हारिसाफोरनि गोग्लैसोनायनि थाखाय आवाज दैखांदोंमोन आरो भारत राष्ट्र निर्माणनि थाखायनो बिथाङाबो हाबा मावदोंमोन बेखायनो भारत रत्न बे दाबिखौ दिनै जों दैखांबाय उननि समाव जोङो बिनि थाखाय हाबा मावगोन गोजोन्थों बड'फाजों बै समाव जार्नालिस्ट हिसाबै खामानि मावनाय मानगोनां सिनियर आरो भेटेरान जार्नालिस्ट रुपा सोनाय बिथाङा दिनै जोंनि गेजेराव दङ गाहाय आलासि महरै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा बाहागो लागोन आरो गोबां आलासि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि गुबुन आलासिफ्रा दिनै बेयाव बाहागो लागोन आरो सारा आसामावनो दिनै फरायसा सानखौ गाजा गोमजायै फालिदों।